teke teishan hai phadi nungun halene duet sinibus kango Dinesh Day Nafuti Jamatia ya pakrolan bon bagi
नोंले आंनि ताजमहल नोंले आंनि ममताज नोंले आंनि शाहजहां नों आंनि रांझा नोंले आंनि शाहजहां नों आंनि रांझा आं समय सुतेके नोंदो तेना आं समय सुतेके नोंदो तेना नों समय सुतेके आंनि मोसाना नों समय सुतेके आंनि मोसाना La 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 बेलायखे मोसाना मोजों खादो आगी माने तमो जों मतामति अफ्रन थिमिता जों बरनियाव मो हाय मोसामो न नगि फैयो एंड तिनि किसिजा स्टेप कैसा फुनो ग्रिसिना आ जरानि सिमी अम हायरो सामुरक जावै फैमानि ताई सिनि यांगो सिनि मैडम मानसी सं दङ सिनि सर्विसना सं दङ बर बेलायखे स्ट्रागल खाई आ जरानि सिमी अरनि सिमी असुजरा जे फैमानि अब बेलायखे सिनि ट्रांजिशन पीरियड जों शिखला सावै फैमा जरा जों नुखा एंड ताबुनि जे जनरेशन रक बुसु जरा दिके डेभलप खा तिनी नुक जाखा र ऑन स्टेज कंपटीशन सुरा से अब हाइके मसाई फनोगै मानखा जजेस रंनि थानि आं किसिसा सोंना मोजो नरनि रिएक्शन तामो नापुटी ते दिनेश आउटस्टैंडिंग नंगे बागै हामबाय मे ओवरऑल परफॉर्मेंस एकदम बेलायखे एन्जॉय खालायखे बेलायखे नापुटी सर ते दिनेश निरक बेलायखे एंटरटेनर अब बेलायखे नांगमानि रोजाबनि जागाव कारण ताबक जों जदन नोइ दं रोजाबनो ताबक बै खानाया रोजाबनो नायो रोजाब जदि एलबाम यांके भिडियो शूट खाइजे यांके रोजाब खानाना नाया गदा भिडियो न सिबै एट्राक्शन नंगो आंके ताबक कके हाइसे निरक नि रोजाब आसो खाना थका बनि लगो लगो निरनि मोसाम आसो नायथका ऑल द बेस्ट उमदायखे निरक खाइतोंदे निरबस कागोइ थानाय बेले बेले खाम आं किसा सामुसुकला हमले आं तैसिन सिकांनि दुएर संनि बेपारति बरनो सामानि एके दुएर सं आं आफरो रुतुगुइ फैमानि ताबक से आं दुएर सं नु अबनो सि दुएर सं हुनु एडजस्ट केमिस्ट्री नायदि केमिस्ट्री खरकसा बाय ते खरकसा बखा बुसि लाइजाक रसा थानेगोबो मोसा थानियाव अबनो सि दुएर सं बा दुएर डांस ता अबाबा निरक बा रसा मुंसिनि या सुना मोसा मुंसा फुनुक थांलांके बा बेलासे आगक थांलाता जाय हक हामबाय निरन अब तेबो आगक दि बाथा गैता तंनि ताबक तेबो बसका मा आगक नाय दिनेश मिलतो नां तेसनि नासिगना दिनेश नासिलो दयां नों बा हात करा थाइसिबले थां प्रबरावो फाइ प्रबरावो म हाइं दखान नों रोजाबनाबो गोरों मोसानाबो गोरों नों हात करा थाइनों खाबलाना साइज रबो हात करा थाइनों दं हाइसि कबक नों जारदिगे कबक थां प्रबरावो फाइ प्रबरावो नों गॉड ब्लेस यू हामबाय सर नापुती नोंबो हात करानि लगी तंगे बाटाल इफा नों दंता हामबाय सर ताई सिनि जाजेसं बिसिङाव जदि ताई कोनो कक साजाय तहाकै ओके ताई बन कोनो कमेन्ट्स करिखा ऑडियंस रक नर नुगुइ दङ नर जज खरि नर बम हाय ननि रिएक्शन रक अब ननि बो कमेन्ट्स रक जों माना मसङ यागुलो बेले बेले का हामबाय नर सिनि बागै या फखरमा बागै बेले का हामबाय दिनेश नाफुती